सिपाहिजला आनन्दपुर आमचायाव तंनाय श्यामसुन्दर देबबर्मा थांनाय 11 जुलाइ आगरतलानि बेंगालुरुआव थांनानै लाखलमानि बिनि ताकुबाय बाक्सा 12 जुलाइनि हरनि 11:30 दायाव रेगुपालेम रेलवे स्टेशन दायाव आसमसा लाखलय थांमानि बागै बिनि बाताबनो नायतुगै मालिया अबनतयै बिनि नखुंनि बररक वानालायजाक बिनि साजालानि खुक्तै खाना गायनायदि आरो तामा तामाहिनै सायखाना रका खुलुमखा जतन आंनि मुं राकेश देबबर्मा आं बाबन बुमुं श्यामसुन्दर देबबर्मा PS अंखा मेलागर ओंके जों तंमानि गामिनि बुमुं अंखा महनबुक डिस्ट्रिक्ट अंखा सिपाहिजला आंनि बाबु 11 तारिखआव ट्रेन बाय बेंगलुरु थांखाता गाहाम गोरों नंनिबो गाहाम गोरों खेन थाङो बरक यं बाय बाक्सा ओंके बरक थामन तो थाखा गाहाम गोरों खे ओंके 11 तारिखआव खरो ओंके 12 तारिखआव गाहाम गोरों सारिखौ कौरक सावै मायक जाय थुखाता जों ओंके आबुन परे खे बरक हरनि 11 कल खायो यं कल खाय साव जे आना निन बाबु ताम जानखा कबर कक सावो ताम जान बुनि जे जाते हानि कबर उंनि तंगनि साता ओंके जों बुवाना लायजाक नंनि बर बुवाना लायजाक मुक्तिरक कक लायजाक ओंके 3 दिनो 13 तारिख हमकाय फुंनि 7 कल खाय सावो निन बाबु आतमसा तामजन ट्रेन नि बाखलाय बेंजान थांबाय खेयानै ओंके जों बुवानाय तखताबो जे ताम खायजांनाय जों बावर थांमाया 2 दिननि लामा अ ट्रेन स्टेशन बुमुंखा रेगुपालम अ स्टेशन बुमुंखा विशाखापट्टनम ओंके जों बुता वाना लायजाक तुमा खायजागया ओंके नरबु किसा जोनो सुबादि नरबु सुबा के जों बुतेसा साहाय्य मानाय